जय बर' हारिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव भिडिअआ बेनो जोबोद मोनसे साननो गोनां दिनै समाजाव बैकटनि बाथ्रा गोबां मानसिफ्रा बे बैकटखौ मिथिगौ आरो गोबां मानसिफ्रा बैकटखौ मिथिया दा बैकट दिनै गोबां मानसिफ्रा समाजनियाव गामियाव दिनै बैकट खालामजाबाय दा बैकटनि ओंथिया मा आरो बे बैकटजों फान्दाय जायोब्ला आरो बे बैकटआव जुदि गोलैयोब्ला नोंथाङा मा उसुबिदा जानो हागौ नोंथांनाव मा प्रब्लेम फैनो हागौ बे गासिबो बाथ्राखौनो नोंथांमोननो जेसेबां हायो गुसुं समनि गेजेरावनो आङो फोरमायनानै होनो नाजादों बेसेबां हायो दा नोंथांमोननि गेजेराव आं बुंनानै होग्रोनोसै फैदो अब्ला नोंथांमोननो आं खिथानानै होनि फारि फारि दा बैकटआ जाहैबाय मा नों सिगां जों नाहरनांसिगोन बै समाव जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जेब्लानाखि जोंनि गेजेराव बर' रावा फैजेनदोंमोन 1963 मायथाइनिफ्राय माने बर' रावा बिजों हिसाबै रेकगनाइज मोनदोंमोन बै समनिफ्राय जोंनि गोबां बर' न'खरफ्राव सोलोंथाइ लानो गोसो गैयामोन होननानै आं मिथिनो मोनदों एस पार जोंनि बर'नि हिस्ट्रिफोरखौ नायोब्ला दा जोङो बै समाव माने स्कुलाव हाबहोआ आरो गोबां मानसिफ्रा हा हुबो दंखायोमोन मावबानो दांबानो मोनजायो जानाय लोंनायनि आंखाल गैयामोन फ्राय माखासेफ्रा आंखाल दङ दा बिदियाव माने ओरैबायदि जादों जाहैबाय मदाराम ब्रह्ममोन रुपनाथ ब्रह्ममोन बिथांमोननिफ्राय आदि गुदि खालामनानै बिथांमोनहा बै समाव माने बर' रावा रिकगनाइज मोननाय लोगो लोगो बिथांमोना लेखा छापायबाय दिहुनबाय गोबां बर' गामि गामि हाबनानै न'खर न'खर हाबनानै मेल मिटिं खालामहैबाय गाव गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरनांसिगौ होननानै हाबहोनांसिगौ लेखा फरायबासो माने गोरों जायो गोरा गियान मोनो माने गुवार लामायाव हान्थिनो हायो गियानफ्रा बांसिनो बेफोरबायदि बाथ्रा आरो नाथाय गोदोनि मानसिफ्रा माखासे नेगेटिभ सानथि दंमोन जाय नेगेटिभ सानथिखौ लानानै गोदोनि मानसिफ्रा फरायसालियाव गावनि गथ'खौ थिनहरामोन होननाय जे फरायसालियाव हाबोबालानो जों सिखाव जायो गुन्दा जायो होननाय बे मोनसे बाथ्राखौ गोदोनि मानसिफ्रा फोथायोमोन बिमा बिफाफ्रा ओंखायनो गाव गावनि गथ' गथायखौहाय फरायसालियाव थिनहरामोन दा बिदिखौ गोबां मेल मिटिं खालामनायनि गेजेराव दिनै मदाराम ब्रह्म रुपनाथ ब्रह्म आरो गोबां लिरगिरिफ्रा दिनै खस्थ' मोनबोदों आरो बिथांमोना मेल मिटिं खालामदों सोरखौबा बेफोरबायदिनो फाइन फोनांबोदों नोंथांनि गथ'खौ फरायसालियाव थिनहराबा 500 रां होनांगोन आवगोलावथ' नों 500 रां बिदि नङामोन दा आं दानिया होनबाय आं आवगोलावथ' 1 ख्रुइ 2 ख्रुइसोमोन नालाय बे आरोखि दा गतिके फोनांबाय फोनांनायनि गेजेरजों सोरबाया गिनानै हाबबाय सोरबाया हाबाखिसै बिदियाव मा जाबाय बिथांमोनखौ मोसौ मोसाखौ लायगोन होनना बुंबाय मोसौ मोसाबो लायनाय जाबाय जायफोर थिनहरा सोरबा अख्रा थाथारना थिनहरा आङो बेबायदि थारमाने नेगेटिभ सानथिफ्रा बिसोरनाव हाबनानै थाबाय नालाय गोथै फोथायनायफ्रा जे स्कुलाव सोहरबानो माने गुन्दा जायो सिखाव जायो मोजां मानसि जाया थारमाने उनाव बिथांमोना बुजाय सोरखौबा बेफोरबायदिनो जायफोराखि गाव गावनि गथ' गथायखौहाय एकदमबारे माने स्कुलाव सोहोथाराखै स' बिथांमोनखौ बैकट खालामनाय जादों आरो बिथांमोना बैकट खालामदों थारमाने दाना बैकट खालामनाय लोगो लोगो मा जाखो बिथांमोना गामिनि समाजजों थानो मोनला गामिनि मेल मिथिङाव बिथांमोना ओंखारनो मोनला गामिया लोमजालु साजाला जाबाबो बिनि न'खराव रावबो हाबफैनो मोनला बिनियाव मानसि थैब्लाबो बिनाव रावबो हाबफैनो मोनला बिनि सिलायाव गाहैनो मोनला रावबो गामिनि मानसिफ्रा बेबायदि आरो बियो बिपद आफद जाब्लाबो बिनि न'खराव रावबो थांनो मोना बेखौनो बुङो बैकट आरो जुदि थाङोब्ला 5,000 होनांगोन 10,000 होनांगोन बेबायदि मोनसे फाइन खालामना दोनो सोरबा 50,000 1 लाख बे आरोखि आं माने बिनि न'खराव जाय बैकट खालामजादों बिनि न'खराव हाबफैयोबानो बेफोरबायदि फाइन होनांगौ आरोखि ओंखायनो खुनु बिनाव मानसि थैब्लाबो लोमजाब्लाबो बिपद जाब्लाबो रावबो थाङा बेखौ होनना बुङो बैकट खालामजानाय दा बे बैकटआव जाहैबाय मा नों माला बैकटआव गोलैगोन बेखौ सानांगौ दाना आं माला बैकटआव गोलैगोन दा जों मानो बैकट खालामनानै बायह्रा जागोन समाजा जोंनि गामिया मानो थाखाय आंखौ बैकट खालामगोन नङा होमबा नों नायगासिनो दं नोंखौ मानो बैकट खालामनायदों गामिया बुजिनांगोन जोङो बैकटआ ओरैनो खालामनो गोरलै नङा दा बेजों लोगोसेनो जोङो जेब्लानाखि नोङो गामियाव थानानै गामियाव गाज्रि खामानिफोरखौ मावबाय जायफोर खामानिया समाजनि बेरेखा हमना लादो नों बिराद सिखाव दाखायत खामानि मावो नङा होमबा बुहुद सिखाव नों हमजाबाय खेबसे नङा खेबनै नङा हमजाबाय थेवब्लाबो नोङो माने मा खालामो गारा गामियाव मिटिं खालामबाय बिसार खालामबाय मालाबा बोजों जायगायाव हमजाबाय थानाफ्राव केस जाबाय नाथाय गामिया मान सनमान थांजोब्बाय नोंनि थाखायनो मिटिं जाबाय थायो बेनिखायनो नोंखौ जुदि बुंबाव मानियोबा लास्टफोराव नोंखौ मा जागोन गामिया नोंखौ बैकट खालामगोन बैकट खालामनानै नोंनि न'आव रावबो थांनो मोनला हाबनो मोनला बे आरोखि बास नों थैब्लाबो थांब्लाबो नों हारसिङै बे नोंहा समाजजों गोरोबफानो गैला नोंहा समाज गैला बेबायदि गोबां गामिफ्राव दिनै दङ रायजो जादों नोंथांमोन आरो बे मोनसे इसु जाबाय बे मोनसे पइन्ट आरो मोनसे जाहैबाय मा दे दिनै जोंनि माने ट्रेन्डिं सोलिबाय थानाया जाहैबाय मा नोंनि गामियाव नोंनि माबायावहाय ओरैबायदि दङ दा गोबां आइजोफ्रा गावनि देहाखौ फालांगि खालामनाय
देहा फानहैयो सोरनिबा बिमायाबो फिसाजोखौ थुलुंगा होयो बिदियावनो गोबां घटना जाबाय नङा होमबा गोबां खोनादों नोंखौ आंसो जाहोगासिनो दं होनलायलायनाय मोनसे घटनाबो जों खोनानाय नङा खोनादों बारबाय हामबायनो जे मा फिसाजोआ बिमाखौ बुंनाय आरोखि बाथ्रा नोंखौ आंसो जाहोगासिनो दं होननानै माने बेफोरबायदिनो देहा फानग्रा माखासे खुलिफोर थांनानै थावनिफोर थांनानै बेफोरबायदि खालामो आरोखि बा कन्टेन्टनि गेजेरजों थांनानै बेफोरबायदि खालामो होननाय बाथ्रा दा बिदियावबो दिनै नोङो जुदि गामिया बादा होनायखौ नों मानिला आरो नोङो गामिनि लाइमोनफोरखौ नों बोरांनो सुजुलागासिनो दङ दा बिदिखौ नुनानै गामिया बिसारि गेजेरजों नोंखौ बैकट खालामगोन जेब्लानाखि बैकट खालामबाय अब्ला नोङो मा जासिगोन अब्ला नोङो मा जासिगोन नोंनाव रावबो थांनो मोनला नों लोमजाबाबो साजाबाबो नोंनाव रावबो गामिनि मानसिफ्रा हाबदेरनो मोनखाला आरोखि नों गामिनिफ्राय एखुथा जाबाय आरोखि हगारनाय सारोन मोसौ बायदि जाबाय आरोखि जेरै सारोन मोसौ बिगोमा गैया दिनै हाथाय बाजाराव थायो नङा होमबा सारोन सैमाफोर थायो जायखौ जों स्ट्रे एनिमेल होननानै बुङो बे स्ट्रे एनिमेल बायदि जाबाय आरोखि जों बैसोरो जायखौ जों बैकट खालामजायो दा जों बैकटनि ओंथिखौ जों बुजिनांगोन ओंखायनो बैकट इट मिन्स नों बैकट गामिया नोंखौ बैकट खालामनाय लोगो लोगोनो नोंनाव खुनु प्रानि रावबो गामिनि मानसिफ्रा हाबनो मोना नों थैयो ना थाङो ना नों माबा मोनसे जायो बे आरो इभेन जास्ट जायाबाथ' नोंखौ गामिनिफ्राय होखारबावगोनसो नों थांनो गामिनिफ्राय आउट नों गामियाव थानो मोना बे मानो गामियाव नों बैकट खालामनानै दोनोबा नोंहा साबसिनसो जागोन नालाय सोर सोर गोजोन गोजोननि मानसि फैगोन लाबोगोन माबा खालामबावगोनसो ना स' लास्टफोराव नोंखौ गामिनिफ्राय होखारनाय बेबायदि सुबिदाखौबो बेफोरबायदि इनिसियेटिभखौबो बायद'आव लानो गोनां जानानै फैयो दा जोङो समाजाव थानानै गामि ओनसोलाव थानानै बा जोङो समाजजों गोरोबनानै थानो रोङाब्ला नोंहानो मिनिंलेस नोंनि संसारा मिनिंलेस दा जोङो बिनिखायनो जोंनि गेजेराव बैकटखौ गोबां न'खरफ्रा दिनैसिमबो हयथ' आंनि जाय भिडिअखौ नायदों बिथांमोनानो सोरनिबा न'खराव दिनै बैकट जाबाय बा बिथांमोननि गामियावनो दिनै बायद'आव बैकट खालामनांगौ जानानै फैबाय बिनि माखासे एक्टिभिटिसखौ लानानै समाजनि बिरोधि जेनाखि एक्टिभिटिस बियो मावबोदों बै समाजनि बिरोधि एक्टिभिटिसखौ नायनानैनो बेखौ गामिया बैकट खालामनांगौ बायदि जानानै फैबाय बेफोरबायदि गोबां माखासे इसुफोर थायो दा रायजो राजा नोंथांमोना मिथिखायो जायफोर सिनियरफोर बिथांमोना मिथियो नाथाय जायफोर एडलेसेन्स देरफुनाय मानसिनि लाइमोनफोर बिथांमोना फ्राय मिथियानो जे बैकटआ मा बुस्थु आरो माखौ होनो बैकट खालामजायोब्ला जोंहा मा मा उसुबिदा दं आरो मा मा सुबिदा दङ बेखौ दा गतिके नोंथांमोना बे आयदानि सायाव मिथिनांगौ दङखाय आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअखौ लानानै फैदों बेनिखायनो बैकटनि बाथ्राखौ आं नोंथांमोनजों डिसकासन खालामदों दा नोंथांमोना बे आयदानि सायाव बुजिनांगोन जोङो खेबसेल' मानसि रुपाव जों जोनोम जायो हिसाबै जोङो खेबसेल' जोनोम जानायावनो नों बेसेबां रोंदों नोंहा बेसेबां रोंगौथि गैया बेफोरखौनो लानानै समाजजों गोरोबनानै समाजजों आग भाग खालामनानै नोंनि रोंनायफोरखौ समाजनो फोरमायनानै होनाय नों बाहागो खालामनानै होनाय शेयार खालामलायनानै जे माबोरैबा बयबो खौसेयैहाय मोजाङै ग्रोम ग्रोमै जोङो गामि सिङाव बा जोंनि समाजजों जोंनि गामिजों जोंनि बिमा बिफा जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो बैसोनि एबा गासैबो थाखोनि सुबुंफोरजों जों गोरोबनानै थांना थानो हायो जोंनि मेन उद्देश्यआ बिसो जानांगौ माना जों खेबसे खेबनै खेबथाम जों जोनोम मोनफ्लेबाय थाया न' दाउट जों मोनो नाथाय जों मिथियाना माला जों बहा जोनोम मोनगोन बहा सोरबा थालावनो हागोन नामा रावबो हमनो हाया गतिके आंनिफ्राय खावलायनाय नोंथांमोना जेन बैकटआव गोलैया आं बेनि थाखाय नोंथांमोननि मावनाय दांनायफोरखौ मोजाङै सोलोंनानै ला आं बेखौ आंनिफ्राय आखाइ खबजों माने खावलायबाय आरोखि प्लिज